लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर बेनो जादों दाखालि बावै फंबाय सानसोरां नार्जारी बिथाङा थैनायनि मोनसे क्लियारिफिकेशन सोराङाव फैदों। बिथाङा माबायदिहाय मा जानानै थैमारदोंमोन आरो बिथाङा हारसिं थैदोंना बेखौ प्लान खालामनानै बुथारनाय जादोंमोन, बेनि मोनसे क्लियारिफिकेशन फैदों। बेनि सिगांनो नोंथांमोननि सेराव मोनसे आपडेट होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेनिनो गिबियाव सावरायगोन लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ सेप्तेम्बर दाननि 3 खालाराव चिरां आमटेका बाजाराव दावखा मुंनि आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' जानो थांगासिनो दङ। बेनिनो एबा बे सावथुननिनो फावखुंग्रि बिथाङा सावथुननि बागै मा फोरमायखो आरो रायजोफोरनि सिगाङाव मा खावलायहरखो बेखौ नायनानै लाग्रोदो। खुलुमबाय, आंनि मुङा लाक्समिता ब्रह्म। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमटेका बाजाराव फैगौ 2023 मायथाइनि 3 सेप्तेम्बर खालाराव दावखा बर' सावथुनखौ प्रिमियार श' खालामनो आखायाव लादों। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बै सानखालि बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों। लोगोफोर नोंथांमोना हमदां मोनखाबाय एबा बुजिखाबाय। जायफोर नायनो गोसो गुदुं गासैबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर थांनानै सापर्ट खालामहैलायबानो जाबाय। लोगोफोर नेक्स्टआव सावरायगोन खैला मैला हाथिमारा गामिनि फंबाय सानसोरां नार्जारीया जे क'क्राझाराव अबथिरायै खास्रि बिस्रि बुथार जानो गोनां जाहैबाय, बेनिनो मोनसे क्लियारिफिकेशन फैदों। बे क्लियारिफिकेशनखौ लिरहरदों सुस्मिता मेरि एबा मुसाहारिबो जानो हागौ। बिथाङा शर्टआव लिरदों। बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे गोलावथार पस्ट लिरनानै फोरमायहरदों। बिथांनि लिरहरनायनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बियो हारसिङै थैनाय नङा, बेयो मोनसे प्लान मार्डारसो होननानै मोनथिनो मोननाय जादों। बिथांमोना जेब्ला सानसोरांजों लोगोसे 7 जन लोगोसेयैनो दैसा फारसे बेरायहैदोंमोन, बै समाव बिथांमोननि गेजेराव साबाया जौ फेदोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। आरोबाव मोनथिबावनाय बादिब्ला बिथांखौ बुथारनानैसो दैयाव गारनानै दोनदों, मानोना बे दैया जानजिसेल' जायो होननानै बुंदों आरो बेवहाय गबनानै थैथावथाव जेबो जायगायानो गैया होननानैबो मोनथिनो मोनदों। आरोबाव मोनथिबावनाय बादिब्ला सानसोरां नार्जारीया STS पिटार्स एन्ड पल स्कुल हस्टेलाव थाहैनाया दान मोननैल' जाबायमोन। लोगोसेनो बै सानखालि बिथांखौ लिंलांनायफोरा सिनियरमोन होननानै मोनथिदों। बेनिखायनो बिथाङा गोदान हिसाबै बिथांमोननि लिंलांनायखौ माना खालामनो हायाखिसै आरो सानसोरां नार्जारीया बै लोगोफोरजों थांफानो गोनां जाबाय। नाथाय बिथाङा मोनथियाखैमोन जे बै सानानो बिथांनि जोबथा सान जागोन होननानै। जेब्ला बै बुथारग्राफोरखौ जेरा सिबदोंमोन एबा सोंथि सोंदोंमोन, बै सोंनायाव फिननाय होनायजों आरो गोथै देहा मोननायजों मोनसेबो गोरोबाखै होननानैबो दुखुजों फोरमायहरदों। लोगोसेनो दायनिगिरिफोरा दिनैसिमबो न'आव उन्दु उन्दु आलोयै दंगासिनो दं होननानैबो दुखुजों गोरबोनिफ्राय फोरमायहरदों। आरो मोनथिबावनाय बादिब्ला बे स्कुलनिनो फादार आरो सिस्टारफोराबो गासै जाथायखौ मोनथिजोबगौब्लाबो बाथ्राफोरखौ सिखोमानानैसो खोमानो नाजादों होननानैबो बिथाङा दुखुजों फोरमायहरदों। लोगोफोर बिथाङा जोबोद गोलाव लिरहरदों आरोना। नोंथांमोना जुदि फारसेनिफ्राय नायनोब्ला बिथांनि सुस्मिता मेरि फेसबुक पेजाव थांनानै मोजाङै फारसेनिफ्राय फरायनानै नायहैब्लानो जाबाय। लोगोफोर बेखिनिखौनो लाबोनानै नोंथांमोननि सेराव नैबे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। लोगो मोनफिनगोन उननि नेक्स्ट भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।